ब्रेकिं निउज कक्राझाराव बिफाया गावनि 4 दान जानाय गथ'साखौ 45,000 राङाव फानदों। कर'ना खैफोदनि समाव कक्राझाराव मोनसे सोमोनांथाव आरो बिखा खामथावना जाथाया जालाङो। कक्राझार जिल्लानि कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय तन्तुला मानदारिगाव गामिनि गंसे निखावरि नखरनि सानै फिसानि बिफाया कर'ना खैफोदनि समाव जेबो खामानि मावनो हायैलाय रांखान्थियारि बिथिङाव जेंना सोमजिनायखाय गावनि 4 दान जानाय हिन्जावसा गथ'खौ फानो। मिथिनाय बादिब्ला बिफाया गावनि 4 दान जानाय गथ'साखौ कार्बि आंलं जिल्लानि थागिबि गंसे नखरनो 45,000 राङाव फानो। बे गथ'सानि बिफाखौ दीपक ब्रह्म होनना सिनायथिनाय जादों आरो बिथाङा बावैसो सिगां गुजरातनिफ्राय न'फारसे फैफिनदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला सासे आइजोआ बिथां दीपकखौ गावनि फिसाखौ फाननो थाखाय फोस्लायो आरो बिफाया राजि जायो। जायनि उनाव सानै आइजोआ बिमानिफ्राय 4 दान जानाय गथ'साखौ सेना लाङो आरो बिमाया गाबै गाबै गामियाव थाङो। जायनि उनाव गामिनि मानसिफ्रा कसुगाव पुलिस थानायाव खौरां हरो आरो पुलिसा कक्राझारनि सानै आइजोनि नखरनिफ्राय गथ'साखौ बोखाङो आरो पुलिसा बिफा दीपक ब्रह्मजों लोगोसे सानै आइजो फारियै प्रणिता नार्जारी आरो रिता ब्रह्म साथामखौबो खायो आरो गथ'साखौ बिमानो गथायो।